रुंसारि मार्जित बसुमतारी थैनायाव जोंनि बे ओनसोलाव निश्चयबो गोबां खहा जाबाय। बे खहाया सुफुंनो हायै बेबायदि रोखोमनि मोनसे खहा जाबाय। खुलुमबाय रायजोफोर, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआ जाबाय बयजोंबो अनसायजानाय, बयजोंबो मोजां मोनजाग्रा सासे समाज सिबियारि, हावरिया निखावरिफोरनिखौ अनफावरि रुंसारि जालांनाय मानगोनां मार्जित बसुमतारी सारनि डिटेल्सखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांजोबबा मिथिनो मोनगोन। मानगोनां बारग' फोरोंगिरि प्रदुत इसवारी सारनिफ्राय नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन बे मार्जित सारा माब्ला मा जाजेनामोन आरो बिखौ बहा लाङामोन आरो बिथाङा माब्ला थैखो, बिथांनि जोनोमा माब्ला जायामोन आरो बेयो मा जानानै थैलांखो, बिनि सोमोन्दै नोंथांमोनहा मोजाङैनो मिथिलांगोन आरो बिनि न'खराव सोर सोर दङ बेखौबो नोंथांमोनहा मिथिजोबगोन। थ' नोंथांमोनहा फारियै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिदिब्ला खोनासंलांदो मानगोनां बारग' फोरोंगिरि प्रदुत इसवारी सारनिफ्राय। जों दा सफैबाय नै, जोङो मार्जित बसुमतारी सारनि गामियाव जोङो सफैबाय। जोङो दा सिङाव हाबलांनोसै। ओरैबायदि मानसि जाखाबाय, गारि दोननो जायगायानो गैला। नायदो नै नोंथांमोनहा, गारि दोननो जायगायानो गैला रायजोफोर, ओरैबायदि मानसि जाबाय। लाबोबायनो बिसोरो फैसिगोन औ। आदा लाबोबाय दा। नायदो नै लोगोफोर, गोबां मानसि, मोनसेल' जाथि नङा, मा बर', मा सावथाल, मा उराव, मा राभा, बाङालि, नेपालि, बिहारि, गोबां बायदि रोखोम जाथिनि मानसिफोरानो दिनै बेयाव फैजोबदों। बेखौ नुयोब्लानो जों मिथिनो मोनो बिथां मार्जित बसुमतारी सारा अबथिरा थैनानै थांनायाव ओनसोलनि बेसेबां खहा जादों होननानै जों मिथिनो मोनो। आरो बिथांनि थैनायाव गोबां रायजो राजाफ्रानो आफसुस जानानै दङ होननानै जोङो बेखौ नायोब्लानो मिथिनो मोनो। रायजोफोरनि बेनो सारनि गेटआ। जोङो दा सिङाव हाबलांनोसै। दिनै मानगोनां सार मार्जित बसुमतारीया अबथिरा रुंसारि जानानै थांबाय। बेनि बेलायावहाय गोबां बाथ्रा मोनथिनांगौ थानायखाय दिनै सारनिफ्राय एसे सोंनाय जाबाय। थ' बहा लाङामोन, माबोरै जायामोन, बेखौ एसे खोन्थानानै होनो। मानगोनां मार्जित बसुमतारीया थांनाय रबिबार जे सानजौफुनि जे सेवा, बे सेवायाव बिथाङा लोगो लादों। आरो बिनि उनाव जिहेतुके 53तम बार्षिक सन्मिलनाबो बे बाजुगाव PIC-आवनो जागोनखाय बेनिबो मोनसे मेल जादोंमोन, रिसेपसन कमिटिनि मेल। बे मेलावबो बिथाङा बाहागो लादों। बे बाहागो लाखांनायनि उनाव बिथाङा एसे देहाखौ असुस्थ' मोननायखाय बिथांखौ माखासे जोंनि मन्दिरनि मानसिफ्रा बिथांखौ एसे बाहेराथिंसो लानानै थाङो। बे समावनो बिथाङा गोबायो। खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम खेबब्रैजों बिथाङा गोबायो। देहाया लोरबां जानायखाय जायगानि डिसपेन्सारिनि जे डक्टर AC देखा बिथांखौ हरखाबै लिंना लायनाय जायो। आरो बिथांनि दारै माखासे प्रिलिमिनारि ट्रिटमेन्टखौ होनाय जादों। नाथाय लासै लासै बिथांनि देहाया
नोरजिया जानायखाय बिथांखौ कुचबिहाराव मिसन हस्पिटालाव लांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जायो, लांनाय जायो। नाथाय दुखुनि बाथ्रा, बे लांनाय समावनो बिथांनि देहाया रासिन नोरजिया जायो आरो कुचबिहार मिसन नार्सिं हमाव बिथांखौहाय सिटि स्केन खालामनाय जायो। बेवहाय माखासे रिपर्टफ्रा नेगेटिभ जानायखाय थाबैनो बिथांखौ सिलिगुरियाव नेवटिया सिलिगुरि नार्सिं हमावहाय बिथांखौहाय माने रेफार खालामनाय जायो आरो बिथांखौ बेबादिनो हरनि 11टायाव सहैदों रबिबाराव। बेनिफ्राय समबार, मंगलबार, बुधबार, बिस्थिबार, शुक्रबार, मैया शुक्रबारनि हरनि 12टानि उनाव 12:05 माने दिनै 10 तारिख आगष्टआव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय आरो बिथाङा थांनायाव निस्सयबो जोबोद खहा जाबाय। बिथाङा गबिन्द कलेज, गबिन्द एकाडेमि आरो बेजों लोगोसे गोबां बेबादिनो समाजारि खामानियाव बिथाङा लोब्बा दंमोन आरो बिथांनि रुंसारि जानायाव रायजोफ्रा जोबोद मोनसे दुखु नांदों आरो दुखु जादों आरो हांमा सुरदों आरो बयबो बिथांखौ रुंसारि जानायाव मोनसे गिदिरथार खहा होननानैहाय लादों। बिथांनि जोनोमा 1952 मायथाइनि 15 एप्रिलाव जोनोम जादों। बिथांनि बिमानि मुङा राहेल बसुमतारीमोन, बिफानि मुङा गबिन्द बसुमतारी आरो बिथांनि बिमानि रुंसारि जानायनि उनाव नैथि बिमा गुनेस्वरी बसुमतारीमोन। बिथांमोना बयबो रुंसारि जानानै थांबाय। दिनै बिथांनि रुंसारि जानायाव गमामायैनो खालि जोंनि बे ओनसोलनिल' नङा, गोबां ओनसोलनि गसाइगाव, क'क्राझार, बाक्सा, बेबादिनो उदालगुरिसिम ओरैहाय बुंनो थाङोब्ला कुचबिहार, सिलिगुरिनि गोबां मानसिफ्रा जायफ्राबो बिथांखौ सिनायो, मोजां मोनो आरो बिथांनि माने बिथांनि खामानिफोरखौहाय बिथांमोना मोनदों। बिथांमोना फैनानै बयबो बेवहाय लोंहोर फैनानै बिथांखौहाय जोबथा नायफैदों, बिथांखौहाय मान बावफैदों। गमामायैनो जों बेखौनो बुंगोन, रुंसारि मार्जित बसुमतारी थैनायाव जोंनि बे ओनसोलाव निस्सयबो गोबां खहा जाबाय। बे खहाया सुफुंनो हायै बेबादि रोखोमनि मोनसे खहा जाबाय। न'खराव साबेसे फिसाफोर थाङो? बिथांनि थालांनाय बिथांनि बिहि हार्थि बसुमतारी, बिथांनि बिसाला गिबिया जाहैबाय स्टिफान बसुमतारी आरो दानियेल बसुमतारी आरो जोबथा फिसालाया जाहैबाय इमानुएल बसुमतारी आरो बिनानाव सानै दङ, मार्सि बसुमतारी आरो ग्रेसि बसुमतारी। सिलिगुरिनिफ्राय बेहाय खयथासोआव सफैयो? बिथांखौ सिलिगुरिनिफ्राय फुंनि 6 बाजियावनो बेनिफ्राय सिलिगुरि नार्सिं हमनिफ्राय रावना खालामनाय जादों आरो बेवहाय बिसेस खालामनानै जिहेतुके बिथाङानो बाजुगाव जे दानि गोदान लुफुंजानाय गोदान मन्दिरखौहाय बिथांनि उद्दगावनो बे गिर्जा गोदाना लुफुंनाय जादोंखाय बिथांखौ गिर्जायावहाय लांनाय जादों। बियो थिग 10 बाजियावहाय बिथाङा मोनफैदों। बेनि उनाव हाइस्कुलाव लांनाय जादों, जिहेतुके हाइस्कुलनिबो बिथाङा सानसे समाव बिथाङा माने गभर्निं बडिनि बिथाङा सासे आफादगिरिमोन आरो बिनि उनाव बिथांखौहाय गबिन्द कलेजावबो बिथांखौ लाबोनाय जादों। मानोना बिथाङानो बे गबिन्द कलेजाव गावनो गावनि बिफानि मुंखौहाय जुगामि लाखोनो थाखाय बे गबिन्द कलेजखौ बिथाङा फसंदों। आरो मोनसे दंबावो, बेनो जाहैबाय जे गबिन्द एकाडेमि, फुटबल एकाडेमि, जाय एकाडेमिखौहाय बिथाङानो फसंदों। दासिमबो बियो गोथाङै दङ आरो बेजोंहाय गोबां जोहोलावफ्रा, जिखांफुनाय जोहोलावफ्रा बेजोंहाय गोबां खामानि जादों आरो जोंनि बिथांखौ जोबथा खामानिया बेलासिनि 2 बाजियावहाय जागोन होननानै जों इतिमध्य जाबाय। खामानिफ्रा मावगासिनो दं दासिमबो। रायजो राजाफोरनि बिथांखौहाय नायनाय, बिथांखौहाय माने जोबथा मान बावनाय खामानिया दाबोनो सोलिगासिनो दङ। थेंक इउ।